खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ नम्रता बरानि सोमोनांथाव जिउ गोमानायनि सायाव थार नायबिजिरनाय होनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाखौ खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव हारियारि दान्थे बिदान्थे गोनां पस्ट होनानै सनातलानि सानिदुल मुंनि लाइमोना हमजादों। सनातलानि पटालिपारा गामिनि मास्टार गजिबरनि फिसाला सनिदुलखौ इन्स्टाग्रामाव मोनसे दान्थे बिदान्थे गोनां पस्ट खालामनायनि थाखाय सनातला पुलिसनि हेफाजाबजों बक पुलिसा हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ उत्तराखन्डनि केदारनाथ मन्दिरनि लामायाव हेलिकप्टारनि जाब्रबथाय। उत्तराखन्ड क्रिस्टल कम्पानिनि हेलिकप्टारा मोनसे आरोंदायारि जाहोननि थाखाय केदारनाथ हायुङारि राजालामायाव बडासुनि खाथियाव हरखाब थाद'नो गोनां जादों। हेलिकप्टाराव पाइलटजों लोगोसे सा 6 सुबुंफोर दंमोन। बडासु हेलिपेडनिफ्राय केदारनाथ फारसे थांबाय थानाय समाव बे जाब्रबथाया जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय सा 6 दावबायारिफोरा खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो। ब्रैथि खौराङाव दङ मनेश्वर राजबंशीनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। 17 घन्टा रेस्किउ अपारेशन खालामनायनि उनाव बोखांनो हादों। मनेश्वर राजबंशीनि गोथै सह'खौ गुवाहाटि नोगोरमानि रुपनगराव हा गिसिखानाय जाथायाव मनेश्वरा फबसिनजाना दंमोन। बाथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जम्मु काश्मीराव चिनाब रेलवे ब्रिज बेखेवदों। थांनाय 6 जुन खालि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया चिनाब दैमानि सायाव बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन रेल दालां चिनाब रेलवे ब्रिजखौ बेखेवनानै भारतनि बिथायारि सानज'थाय जौगानाय इनफ्रास्ट्राक्चाराव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थियाखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ फैगौ 12 जुन खालारखालि हादरारि द्रौपदी मुर्मुआ आसामाव फैगोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ श्रीमन्त शंकरदेव बान्था गथायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। स्निथि खौराङाव दङ फिल्म डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार, एक्टर आरो क'क्राझार जिल्ला बिसानि लेङाइ आफादगिरि राजा नार्जारी, राइटार काम एक्टर विंकल नार्जारी, केमेरा टेकनिशियान आरो क'क्राझार जिल्ला बिसानि पाब्लिसिटि सेक्रेटारि मनजित औवारी बिथांमोना प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबबाय। दाइनथि खौराङाव दङ दरसे हादराव मा 50 मैदेरफोरखौ बुथारनो बिथोन होनाय जादों। बे सोमोनांथाव थिरांथानि जाहोना मा, जेराव गोबां हादरफोरा हाग्रानि जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावदों। दरसे हादर दं जेराव खेबसेयैनो मा 50 मैदेरफोरखौ बुथारनो बिथोन होनाय जादों। बे मैदेरफोरखौ बुथारनानै न'खर न'खर थांनानै मैदेरनि बेदरखौबो राननाय जागोन। बेनि आन्दोआव मा जाहोन दं? बे हादरनि मुङा जादों आफ्रिकानि हादर जिम्बाब्वे, जेराव मैदेरफोरखौ बुथारनो आरो जायगायारि सुबुं समाजनि गेजेराव बेदरखौ राननो थिरांथा लानाय जादों। बेनि अनगायैबो मैदेरनि हाथाइफोरखौ सरकारनो गथायनानै होनाय जागोन। जिम्बाब्वे हादराव मैदेरफोरनि अनजिमाया गोख्रैयै बांलांनायाव जिंगायाव गोग्लैदों। थासारिया ओरैबायदि दि मोनसे हाग्रायाव मा 800 मैदेरफोरल' थानो हानायनि जायगा दं, नाथाय बैयाव मा 2550 मैदेरफोर थायो, जायनि ओंथिया हाग्रायाव मैदेरनि अनजिमाया बांद्राय जाबाय। बे बेले बेजेखौ नोजोर होनानै जिम्बाब्वेनि हाग्रानि जिब जुनार बिगुमाया मोनसे गेदेर थिरांथा लादों। थिरांथा लानाय बादिब्ला खोला सानजा ओनसोलाव मोनसे गावारि रिजार्भआव मा 50 मैदेरफोरखौ बुथारनाय जागोन। बेनि अनगायैबो मैदेर बेदरखौ जायगानि सुबुंफोरनि गेजेराव राननाय जागोन, जाय सुबुं अनजिमाखौ सामलायनायाव मदद होनायजों लोगोसे उखैनाय सुबुंफोराबो जाग्रा आदारखौ मोननो हागोन। बियो गिबि खेब नङा जेब्ला जिम्बाब्वेआव मैदेरफोरखौ बुथारनो थाखाय बेबादि बिथोन फोसावनाय जादों। बेनि सिगांबो जेब्ला जिम्बाब्वेआ गोबां बोसोर सिगां रानस्राव बोथोरजों मोगा मोगि जानांदोंमोन, अब्ला सुबुंफोरनि उखैनायखौ फोजोबनो थाखाय मा 200 मैदेरफोरखौ बुथारनाय जादोंमोन। जिम्बाब्वेनि बेबादि थिरांथा लानायखौ लानानै ससियेल मिडियायाव मोनसे दुंहाव दान्थे बिदान्थे जागायदोंमोन। गोबां सुबुंफोरा बेबादि बुथारनो नागिरनायखौ सोंखारिदों। हाग्रानि जिब जुनारनि मावथिफोरा बुङोदि मैदेरफोरा मासे हाग्रानि जुनारल' नङा, दावबायथायनि मोनसे नेरसोनबो होनना बुङो। गुथि खौराङाव दङ स्पेन हादरनि मार्बेला एफसिआव आन्डार-19 नि जोलुर फोरोंथाय लानो सायख'जादों। गगा मुंनि रिफु नार्जारिया भारत रत्न गपिनाथ बरदलै आन्डार-19 ट्रफियाव एएसइबिनि जानानै बाहागो लादोंमोन आरो रिफु नार्जारिजों लोगोसे आसामनि सा 17 गेलेगिरिफोरखौ स्पेन हादरनि मार्बेला एफसिआव फोरोंथाय लानो सायख'यो। गगामुग हालामनि रायजो राजाफोरजों लोगोसे फोरोंथाय लानाय गगामुग स्पर्टस एकाडेमिनि सामलायगिरिया गाहाम हामलायथिजों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। 10थि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबाव सान्थिफुर आरो 2 नं बाथाबारि गामिनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा
बिजेपि दोलोआव जगदान जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबाव आरोबाव फिन बिजेपि राजखान्थि दोलोनि जगदान हाबाफारि। बिटिआरआव फिन बिसायख'थिया खाथियाव सौफैनायलाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थांखिजों बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंनायजों लोगोसे जगदान हाबाफारि खुंफुंबाय थानाय बादिनो बिजेपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सानफ्रोमबो जगदान हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग मैयाबो 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय सान्तिनगराव जगदान हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे जगदान हाबाफारियाव 2 नं बाथाबारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौबो जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे जगदान हाबाफारियाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा गावसोरनि दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो थांखिजों जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। जगदान जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बिजेपि मण्डलनि दैदेनगिरि आरो जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथांमोना बिजेपि राजखान्थि दोलोनि टफि आरो माफ्लार गानहोनानै बरायनानै लायो। 11थि खौराङाव दङ डक्टर सांग्रां ब्रह्मआ देवस्रियाव हाग्रानि मैदेर जानो थाखाय फिथाइ थायग्रा बिफां गायना होदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ चिरांनि भारत भुटान साखाथिनि देवस्रियाव हाग्रानि मैदेर जानो थाखाय 1000नि बारा फिथाइ थायग्रा बिफां गायना होदों। फिथाइ थायग्रा बिफांफोरानो जादों थालिर, खान्थाल आरो बायदि फिथाइ थायग्रा बिफांफोर। देवस्रि ओनसोला मोनसे मैदेरनि थाग्रा जायगा, जायनि थाखाय मैदेरा जाग्रा आदारनि गैयिनि थाखाय बे ओनसोलाव गोबां डिस्टार्ब खालामो। हाबाफारियाव 14 नं चिरां दुवार बियाबनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो गोबां दैदेनगिरि रायजो राजाफोरा बाहागो लाफादों। 12थि खौराङाव दङ जुमदुवार एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों बरायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जुमदुवार एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ गुबुन गुबुन बोसोरफोराव बरायबोनाय बायदि देग्लायबो 4थि मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारिनि गोसोखां बान्थाजों मान बावनायजों बरायनानै लादों। मख'जाथावदि बे बरायनाय हाबाफारिखौ सराइबिल दालाइसा एबसुनि बेन्दोङाव गोग्लैनाय सराइबिल हाथाइसालि खाथियाव थानाय मुंख्लं गायदे आरो हेलेनानि गाहाय नब्लाङाव खुंफुंदों। मैयानि बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारि, जुमदुवार बियाबनि एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, समाज सिबियारि राहुल नार्जारि, ओनसोलनि रोंगौथि गोनां मेलेमजिबि समाज सिबियारि आरो दाब दाब फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो।